guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे जुलि नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय। दायो आंनि क'क्राझाराव दङ बड'लेण्ड इउनिभारसिटियाव दायो माने प्रग्राम जागासिनो ना। मा प्रग्राम होनदोंमोन बेयो बावलायलांबायसो आंहा। बेयाव जों दायो फैदों आरो ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय। नाय आब्रै नायबाय फैदों ना आब्रै माय। थाबायगासिनो जोङो। दिनैथ' आंथ' रायलायखानांगोन। हा? थुदो। औ। मोनाखै। सानावबो जादोंमोन दहाय। गोजानथारदांहाय एसे। हा? मेरला मानसि नै मोनायाव लाइट गोजा साइस नुबाय। नों लाइभ होदों नामा? थाबायगासिनो जों नै। खोमसिसि मा डिपार्टमेन्ट? खोमसिखायनो सिनायानो नै जेबो। ब्लारसो नुलाजोब्बाय। ओइ आलदा आलदा डिपार्टमेन्टनि आलदा आलदा माबाजोबखा बिसिना। सिङाव हाबबाय नै जोङो। बेयाव जागासिनो मिटिंफ्रा दहाय सानाव जादोंमोन आरो दाथ' मोनायाव गैलायानो। जा मोजां मोजां डेक'रेसन खालामदों नै। अबेथिं थांग्रोनांगौ जाखो? हा? अबेथिं थांग्रोनांगौ जाखो? जों सिङाव हाबबाय नै माने मेरला माबा बानायदों आरो बेहाय मा खालामोथाय बिजाब फानो ना मायो दाबो जाजोबाखैनो दंबावोसो नै क'क्राझार गभ कलेजनि गावबागाव कलेजनि मोनसे माबा बानायनानै होदों बेहाय नै मोनानायखाय मानसिया खम जाबाय दहाय सानावथ' बांसिनानोमोन औ दहाय सानाव बांसिनमोन दाथ' खमानो नै बैथिं थांसै बिथिंथ' गैखायानो नै औ जों सफैबाय नै दायो माने बेरायनोसै एसे बेरायनानै थांसै आरो प्रग्राम जागासिनो बिथिं फांसन बायदिसिना बेखौ नायनोसै गैजोबला माथो एक्जिबिशना जोबजोब्बायसो सानाव जादोंमोन मोनायाव जाफिनगोन जालालै बेयाव प्रग्राम फांसन जाग्रा जायगायाव फैबाय जों नै मोसागासिनो नायनोसै जोंबो एसे जा गिदिर बानायदों नै पेन्डेला बेनिफ्रायनो जा गोलावखा बेनि उनावनो जोंनि फरायसालियाव मेथाइ रोजाबफैगोन बिथां गसाइ दैमारि प्रग्रामनि नामा नैबेनोमोन दहायदि आं सिगाङाव माने बुंनो बावदोंमोन ना माने मिन्थियाखैमोन फार्स्ट बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2023 जा मोजां डेक'रेसन खालामदों नैबे न'आवहाय गाखोगोन र' थांगोन इयावबो नोंबो केमेरा खेबसैना जोंहाबो मोसानाय दिन्थिफुंनो नागिरदों बिथांखौ आं थाबैनो फैनानै मोसाफैनो खावलायबाय बेनि उनावनो जोंनि हेन्डसाबो रेडि जानायजों लोगोसे मेथाइ खननाय हाबाफारिखौ जों फैसालियाव लागोन दायो जोङो प्रग्रामनिफ्राय फैबाय आरो नै बेनिफ्राय माने मोनाखाय माखासे बुस्थुआ माने गैलामोन माखासेखौ जों नुबोआसै आरो सानाव जादोंमोनानो मिटिङा बेनिफ्राय जों नुवासै माखासे जाखिनि नुदों बेखौनो आं नोंथांमोननो दिन्थिबाय आरो
नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। दायो मोनाबायबो, न'आव थांसिगोन आरो जोङो। दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबसिगोन आरो बाय बाय।